बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आङो नैबे जोंनि भेरगावनि एमबि मडेल बट सेन्टारावहाय दङ बट लेफ्ट एन्ड राइट दङ 106 आरो 107 दिनै बे बट सेन्टारावहाय बयबो आइजो अफिसारफोरा फैनानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि आइजोफोराबो गासैबो माने रंजा बाजा मोजाङैनो बटखौ होनानै थांबाय बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं आइजो हिसाबै जोबोद माने गोग्गानाय मोन्दों जे जोंनि आइजो अफिसारफोराबो खामानिखौ मोजाङै मावलांदों होननानै आं गोग्गानाय मोन्दों आरो आं बिराद प्राउड फिल खालायबाय आंनि भेरगाव ओनसोलाव जे मोजाङैनो मोजां मडेल एमबि स्कुलावहाय मडेल भटिं जानायखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों बेखायनो आरो आं बयखौबो भटार्सफोरखौहाय आं साबायखर हरबाय मोजाङैनो मोजां भट खालायनायनि थाखाय आरो बयखौबो आङो बैसागोनि गोबावैबाबो आं हामलायनायखौ जासिहरबाय आङो बे जाबाय भेरगाव एलएसिनि सिङाव थानाय नाम्बार पुलिस स्टेशन 107 आरो बेहाय मोनसे मडेल भेरगाव एमभि स्कुलनि गगापारा बेहाय गासै आइजोफोरानो सामलायजोबनाय बेखायनो आं सिंनि नैबे मोनसे ओमफ्राय गुबुन फारसेथिं बिथि दङ बिथिबो एसे नायनो नाजागोन मडेल पलिं स्टेशन एमभि स्कुल